बियो गुडविल आसनिनि गेजेरजों मावफुंजागोन। लामानि लावथाया जाहैबाय 3.5 किल'मिटार आरो बिनि भेलुआ जाहैबाय एमाउन्टआ 3,740 लाख। थांनाय गोलाव समाव बे लामाया नायसनजायाखैमोन सिगांनि सरकारनि दिनाव, खिन्थु दिनै जोंहा प्रमद बर' दैदेननाय मानगोनां बिथांनि सरकारनि दिनाव जोङो बिसेसकरि सा ओनसोलखौ बांसिनै गोसो होदों। मानोना बिपिएफ आरो हाग्रामा सरकारनि दिनाव साहा ओनसोला नायसनजायाखैमोन, नेग्लेक्टेड मोनसे एरिया हिसाबै बियो गालांजादोंमोन। दा बेनिखायनो जोंनि सरकारा जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो गामि ओनसोल बेखौ जोङो लामाजों कानेक्ट खालामनो नागिरदों आरो बेबायदिनो जोंहा साब सेन्टार बेयाव दाखालिसो गायसनखांबाय, बेयाव साब सेन्टारबो जागोन आरो बेबायदिनो जोंनि जौगानायखौ जों लांबाय थानो नागिरदों। थांलाय फैलाय पाब्लिकनि थाखाय माबायदि सुबिदा जागोन ना? लामा जानाय लोगो लोगोथ' आरो बेनि सुबिदानि खोथाखौथ' बुंनो नांला, नङा होमबा? खारन लामा मोनसे जानाय लोगो लोगोनो बिनि फाइनान्सियेल जि डेभेलपमेन्ट बेबो फैफायो, इक'नमिक डेभेलपमेन्टआ बाव फैयो। आरो जोंना फरायसाफ्रा स्कुलाव थांनाय समाव सिगाङाव हाब्रु दैब्रु गानांदोंमोन, दालां नांगौ, दालां माने गैयिनि थाखाय मालाबा दैबाना समाव नोङो थांनो फैनो हाया जायोमोन, स्कुलाव एबसेन्ट जानांगौ जायोमोन। बेफोर सुबिदाफ्रा निश्चय फैगोन आरो बेजों सरकारनि प्रति रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव जिबायदि मोनसे सरकारनि प्रति जि मोनसे साननायफ्रा बेरेखा बायदि दंमोन, खिन्थु दिनै बे लामा जानाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरनि साननाय आरो नैबे सरकारा जिहेतु रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जिफोर हाबाफारि लादों, बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा सरकारजों साफिदों आरो सरकाराबो रायजो राजानि खाथियाव थांदों आरो बेबायदि सोमोन्दोखौ लाखिनानै जों फैबाय थानो गोलाव सम नैबे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होनना जों फोथायनाय दं।